रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ पार्टिनि थाखाय जोबोद साननो गोनां जोबोद सिन्था खालामनो गोनां मानोना बिथांमोना जुदि बिटिसिआव काउन्सिलाव थासेयावबो पावाराव थासेयावबो आसाम एसेम्बलि बिसायख'थियाव जुदि मोनथामनिफ्राय जुदि मोनब्रैल' जुदि मोनोब्ला सिट मोनोब्ला देरहानो हायोब्ला बिथांमोननि थाखाय मा जागोन रायजो राजा नोंथांमोन खोब दुखुनांथावना जागोन ना जाया राजा नोंथांमोन जुदि आरो नोंथांमोनाथ' मोनथिखागौ दिनै माखासे चेनेलफोरा दिनै होगासिनो दं माने एग्जिट पल हिसाबै गुबुन गुबुन चेनेलफोरा दिनै फोरमायगासिनो दं खिन्थागासिनो दं मानोना इउपिपिएल पार्टिया 10निफ्राय माने 12टा सिट देरहानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन आरो 10टानिफ्राय 12टासिम माने इउपिपिएल पार्टिया देरहानायनिबो मोनसे जाहोन दं रायजो राजा नोंथांमोन खारन दं माने थ' बे खारनखौ आङो गोबां सिगांनिफ्रायनो नोंथांमोननो फोरमायबोगासिनो दं बे समाव ओरैबायदि जाबाय रायजो राजा नोंथांमोन जायफोर माने बोरमा खासिजों माने रंजानो थाखाय रायजो राजाफोरखौ माने बिथांमोना बुंदोंमोन 500नि बोरमा खासिखौ 1500 2000 3000 5000सिमहालागै होनानै रंजानायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो सोरबा दंफां सानिफ्राय बाज्रुमनानै रंजानायनि बाथ्रा बुंदोंमोन माखासेफ्राथ' बेदनामावसो दंहैयो रायजो राजा नोंथांमोन माने बिक्रम कास्टम प्रहलाद रिन्जय बिथांमोना माने बेदनामावसो दंहैयो रायजो राजा नोंथांमोन थ' दा माने जोबोद माने गाज्रि खबर आरोना बिथांमोननि थाखाय माने बिपिएफनि थाखाय माने मोननैनिफ्राय मोनथामल' माने देरहानो थांगासिनो दं पावाराव माने सरकाराव थासेयावबो रायजो राजा नोंथांमोन माने बिपिएफ पार्टिया मोननैनिफ्राय मोनथामल' मोननायनि गुबै जाहोनानो रायजो राजा नोंथांमोन माने रायजो राजाफोरा मोनसे थांखि आरो सिन्था मोनसे आइडिय'ल'जि मोनसे माने मिशन भिजन थांखि लादोंमोन रायजो राजा नोंथांमोन जेरैखि जाया माने पावारखौ माने बिटिसि काउन्सिलाव पावारखौ माने मा खालामनांगौ बेलेन्सआव माने ओरैबो इउपिपिएलनोबो खावसे होनांगौ बेनिफ्राय बिपिएफनोबो खावसे होनांगौ बेबायदि मोनसे सिन्था धारना दंमोन रायजो राजा नोंथांमोन जायनि जाहोनाव 10टानिफ्राय 12टा मोननायनि रायजो राजाफोरा खार'ना बेनो मेन्डेट होनाया खार'ना बेनो रायजो राजा नोंथांमोन जाहाथे माने बिटिसिआव दावराव दावसिया जाया मानोना बबेबा पार्टिया जुदि रायजोनि खामानि मावाब्ला बै पार्टिजों माने सावरायनो हायो आरो बै पार्टिया खामानि मावाब्ला बे पार्टिजों सावरायनो हायो थ' बेबायदियाव मोननैबो पार्टिया पावारा जुदि ओरैबो थायोबा बेलेन्सआव थायोब्ला माने बे पार्टिया इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा माने रायजोनि जौगानायनि खामानिखौ बिसोरो मावनो गोनां जाथारगोन मावथारनांगोन माने 100आव 100% खामानि मावनांगोन थ' बिनिखायनो रायजो राजाफोरनि जि थांखि जि सिन्था जि मिशन भिजन जि इनिसियेटिभ लानाय जे इउपिपिएल पार्टिखौ आसाम एसेम्बलि इलेक्सनाव जे 10टानिफ्राय 12टा देरहाहोनांगौ आरो मा खालामनांगौ आसाम एसेम्बलियाव दैथायहरनांगौ आरो रायजो राजानि गोग्लैसोनाय रायजो राजाफोरनि खामानि मावनांगौ मावफैनांगौ थ' बे मोनसे गिदिर सिमांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन थ' बिनिखायनो बियो फोरमान होबाय नैबे एग्जिट पला फोरमान होदों जिथुनाखि रायजो राजाफोरनि जि थांखि ना बे थांखिया साननाय हनायफ्रा दिनै बे एग्जिट पलानो जोंखौ दिन्थिदों फोरमायदों आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' बिनिखायनो बिथांमोना बुंदों बोरमा खासिखौथ' जाखागोन जानाया माने मोनथामसो मोनब्लाबो बिथांमोना बोरमा खासिखौ जागोन आरो जायफोरा बोरमा खासि दङ बिथांमोना प्रफिट दं लाब दं आरो बोरमा दङब्ला नोंथांमोना माने एसे खम बेसेनाव बायना दोनफैखा जेब्ला बै समाव खामानि होगोन आरोना रायजो राजा नोंथांमोना खामानि होगोन थ' बिनिखायनो बोरमा खासिफोर दंबा अबेबा खम दामाव बायना दोनफैदो ओमफ्राय दामाव फाननानै नोंथांमोना प्रफिटखौ लानो हागोन आरो जै जाथों गोजोन्थों थेंक इउ लाभ इउ अल